खौराङानो जाहैबाय जे जोंनि हाग्रामा सार जितु बिपिएफनि प्रधान बिथाङा जितु खोथा होदोंमोन आरो बिथांनि खोथा होनाय लेखा दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलार सान दैदेननाय बिपिएफ सरकारा जेरै खोथा होदों ओरै मावफुंदों जे थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां जोंहा हाग्रामा महिलार सारा बुंथिदोंमोन जे जायफ्रा बिटिसिआव स्टुडेन्टफ्रा टप 10 लाखिगोन बिथांमोननो 5 लाख राङै होनाय जागोन आरो गाव गावनि बिमानि रावाव जायफ्रा 100आव 100 नम्बर लागोन स' बिथांमोननो 3 लाख राङै होनाय जागोन स' बैफोरखौ लानानै मैयानि दिनाव बा मैयानि सानाव अपेनिं खालामबाय बा स्टार्टिं खालामबाय 5 लाख आरो 3 लाख राङै दा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायदो लोगोसे खोनासंलांदो। आं मोनसे खौरां लानानै फैनाय जादों आरो नोंथांमोननो मिथिहोनो सानदों बे खौराङानो जाहैबाय जे जोंनि हाग्रामा सार जितु बिपिएफनि प्रधान बिथाङा जितु खोथा होदोंमोन आरो बिथांनि खोथा होनाय लेखा जितु जोंनि मेट्रिक बा हाई सेकेन्डारि दा बेवहाय जेसेबां माने गावनि बिमा राव बर' एमआइलानो जा एसामिस एमआइलानो जा बा बेवहाय नोङो बेंगलि एमआइलानो जा बा हिन्दी एमआइलानो जा स' बिथांमोननो साफायाव 3 लाख रां होनायनि खोथा बुंदोंमोन आरो जाय टप 10 मार्क लानानै बिसोरो पास जानो हादोंमोन दा बिथांमोननो 5 लाख थाखा सासेयाव होनायनि जितु खोथा होबोदोंमोन स' बे खोथाखौ लानानै दिनै सावरायमेल जादोंमोन आरो बेवहाय डिसिसन लाबाय दा बेखौ जोंना हाग्रामा सार बिथाङा माब्ला टाइम मोनो बियो साननै उनावबो जानो हागौ बा साननै सानथामनि गेजेरावबो जानो हागौ बा सानबानि गेजेरावबो जानो हागौ दा बे खोथाखौ आं बुंनो सानदों जे हाग्रामा सारा जे खोथाखौ लानानै प्रतिश्रुति होयो खोथा होयो बेखौ बियो जेब्लायबो बियो गावनि खोथाखौ लाखियो आरो जेब्लाबो साक्सेसफुलाव लाबोयो दा बेखायनो जोंनो हाग्रामा सार बिथांबायदि मानसिखौ नांगौ जोंनो दैदेनगिरि नांगौ दा बेखायनो जे खोथाखौ होबोदों चिफ सारा दा बेखौ आखरे आखरे पालन खालामनो दा बिथाङा स्टेप लाबाय आरो होसिगोनबो जे रांखौ अनसुंथाइ होनो नागिरदों जाय मोजां पास लानानै पास जादों एमआइएलआव आरो जाय टप 10आव गाखोहैदों 5 लाख होनायनि खोथाखौ बुंदोंमोन दा बेखौ होसिगोन जोंना बिथां हाग्रामा सारा दा बेखायनो जोङो हाग्रामा सारखौ जों गोजोननाय बावनांगोन जे दिनै हाग्रामा सारा जे खोथाखौ बुंदों दिनै दा बेखौ आखरे आखरे दिनै पालन खालामलांनो नागिरदों आरो स्टेप लादों दा बेनो आं नोंथांमोनखौ आं दिनै मिथिहरनाय जाहैबाय थैंक यू सो मच। गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सरकारा माने टप 10 मोननाय बिटिसिनिफ्राय जाय टप 10 मोननाय स्टुडेन्ट बिसोरखौ साफायाव माने 5 लाख थाखा होनो थाखाय बियो फाइनाल जाबाय डिसिसन जाबाय आरो जायफोर एमआइएल साबजेक्टआव बयनिख्रुइ हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोर बर' एमआइएल जानो हागौ एसामिस एमआइएल जानो हागौ हिन्दी जानो हागौ बा बेंगलि एमआइएल जानो हागौ बिथांमोननो साफायाव 3 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन आरो बियो माने हाग्रामा महिलारि सारनि मोनसे माने सिमांमोन जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे माने गोजौ थाखोनि डिग्री लानानै फरायनायाव जाहाथे हेफाजाब जायो हाग्रामा सारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बेबायदि एजेन्डा लागासिनो दङ आरोखि दिनै 100 जन टटेल 100 स्टुडेन्टफोरखौहाय दिनै बाहाय बरायनाय जादों बाहाय सिबिएसइखौबो बरायनाय जादों सेबा आरो सिबिएसइखौबो दिनैनि बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स गौराङाव बेयाव टटेल जोङो 100 स्टुडेन्टफोरखौ माने बरायनाय जादों बिथांमोननि गार्जेन आरो स्कुलनि प्रिन्सिपालफोरखौबो लिंना लाबोनानै बावहाय मान बावनाय जादों आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्टल' जादों दिनै आरो बावहाय गसाइगाव साब डिभिजन दङ पर्बतजरा साब डिभिजननि दङ एज ए हल क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बावहाय बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो जोङो चिफ गेस्ट हिसाबै सासे मोजां एकाडेमिशियान क'क्राझार इउनिभार्सिटिनि भिसि भाइस चेन्सेलर डक्टर गणेश वारि सारखौ जों बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै लिंनानै लाबोदों आरो जोंनि गोबां एमसिएलएमफ्रा बेवहाय बाहागो लादों आरोखि जिहेतु मजबुत सरकार सोलिगासिनो दङ दा बेनि गेजेरावनो जे बर' बिजोंनि जे बर' बिजोंनि जेंना लोगोसे लेखानि जेंना बेखौ लानानै जोंनि बिटिसि सरकारनि इएम बिथाङा दिनै टेक्सट बुक प्रडाक्सन माखासे जायफोर एजेन्सिफोर दङ बिथांमोनजों दिनै गुवाहाटियाव मिटिं लादों आरो बेयो मोनसे सलिउसन जागोन सानदों आं थाबैनो सरकार हिसाबै दिनै रायलायदों दहाय फुङाव आंनो बिथाङा टेलिफनिक बिथाङा जनायहरदों जे टेक्सट बुकनि प्रब्लेमखौ लानानै दिनै गुवाहाटियाव मिटिं जागासिनो दङ बे जायफोर माने पाब्लिशार्सफोर दङ प्रडाक्सननि मानसिफोर दङ बिथांमोनजोंबो रायलायदों जाहाथे टेक्सट बुकआ एभेलेबेल जायो आरो जोंहा दाबिया दङ साथाम मोननांगौ दा बेखौ
पार्टि हिसाबै एनडिए मोनथाम पार्टि दङ बिजेपि एजिपि बिपिएफ दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि साथाम होयोबा बिपिएफनिबो साथाम होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा सानैखौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथार जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया दा बेनो बिर'धि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरना दिहुनदो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगुल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा इयुथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय बुजिबाय गोबां भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बेखौ नोंथांमोना गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब